दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय सम सम बेबायदिनो मावथांखि लानानै खामानि मावबोदों, जेरै एयार अफ इडुकेसन, मिशन क्वालिटी इडुकेसन। दा बेबायदिनो 2021 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि लादों, बेनो जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। बे हाबाफारिखौ सनितपुर जिल्लायाव साइकेल रेलीनि गेजेरजों मावजेनदों। दा गुबुन गुबुन जिल्लायावबो बेबायदिनो हाबाफारि लानो गोनां दङमोन, नाथाय कभिडनि थाखाय बे हाबाफारिखौ लानो हायाखै। अब्लाबो बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि, बेयाव गोबां माखासे खामानि दङ, जेरै स्कुल फोसाबनाय, फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनाय, फरायसाफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय। दा बेबायदिनो गोबां हाबाफारि दङ। दा नैबे कभिडनि समाव जिहेतु फरायसालिफोरा बन्द जानानै दङ, दा बिनि थाखायनो फरायसालिफोरखौ फोसाबनाय बेबायदि मोनसे हाबाफारि जोंनो बिथोन हरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेबायदिनो मोनफ्रोमबो दख'राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि जिल्लायाबो बिथोन हरदों। दा बेबायदिनो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो स्कुल फोसाबनाय आरो सेनिटाइजेसन खालामनाय बे हाबाफारिखौ दिनै जोबथा मावफुंजोब्बाय। मोनफ्रोमबो स्कुल डिमाकुसि दख'रानि सिङाव जेसेबांखिनि फरायसालिफोर दङ, बिथांमोना फोसाबबाय आरो फोसाबनानै जा खालामनांगौ फरायसालिफोरखौ साफा खालामनाय, बेखौ खालामजोब्बाय। दा बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों आरो बेनि थांखियानो जाबाय जे जोंनि फरायसालिफोरा जाहाथे साखोन सिखोन थायो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फोरोंगिरिफोरखौ लोगो हमदों, जोंनि गार्जेनफोरखौ जोङो लोगो हमदों। आरो बे कभिडनि समाव जिहेतु फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय सम सम बेबायदिनो मावथांखि लानानै खामानि मावबोदों, जेरै एयार अफ इडुकेसन, मिशन क्वालिटी इडुकेसन। दा बेबायदिनो 2021 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि लादों, बेनो जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। बे हाबाफारिखौ सनितपुर जिल्लायाव साइकेल रेलीनि गेजेरजों मावजेनदों। दा गुबुन गुबुन जिल्लायावबो बेबायदिनो हाबाफारि लानो गोनां दङमोन, नाथाय कभिडनि थाखाय बे हाबाफारिखौ लानो हायाखै। अब्लाबो बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि, बेयाव गोबां माखासे खामानि दङ, जेरै स्कुल फोसाबनाय, फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनाय, फरायसाफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय। दा बेबायदिनो गोबां हाबाफारि दङ। दा नैबे कभिडनि समाव जिहेतु फरायसालिफोरा बन्द जानानै दङ, दा बिनि थाखायनो फरायसालिफोरखौ फोसाबनाय बेबायदि मोनसे हाबाफारि जोंनो बिथोन हरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेबायदिनो मोनफ्रोमबो दख'राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि जिल्लायाबो बिथोन हरदों। दा बेबायदिनो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो स्कुल फोसाबनाय आरो सेनिटाइजेसन खालामनाय बे हाबाफारिखौ दिनै जोबथा मावफुंजोब्बाय। मोनफ्रोमबो स्कुल डिमाकुसि दख'रानि सिङाव जेसेबांखिनि फरायसालिफोर दङ, बिथांमोना फोसाबबाय आरो फोसाबनानै जा खालामनांगौ फरायसालिफोरखौ साफा खालामनाय, बेखौ खालामजोब्बाय। दा बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों आरो बेनि थांखियानो जाबाय जे जोंनि फरायसालिफोरा जाहाथे साखोन सिखोन थायो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फोरोंगिरिफोरखौ लोगो हमदों, जोंनि गार्जेनफोरखौ जोङो लोगो हमदों। आरो बे कभिडनि समाव जिहेतु फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय एलपि स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुल, कलेज, हाई सेकेन्डारि गासै लानानै गासै गं 35 फरायसालिखौ जों फोसाबनाय जाबाय। फैबाय थानाय समाव दिनै हमनानै पेन्डामिकआ जोबनोसै बा फरायसालिफ्रा खुलिनोसै, बे समाव फरायसाफोरनि थाखाय मा मेसेज? दिनै जों बेखौनो बुंनो नागिरदों, जिहेतु पेन्डामिक जि सिटुवेसना लासैयै खमायनानै फैगासिनो दङ। फरायसालिफ्रा अगस्टनि गेजेराव खुलिनायनि मोनसे खाबु दङ हिसाबै जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों, जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरखौ गावबा गावनि थाखोआव जाहाथे गार्जेन्सफ्रा थिनहरफिननायनि हाबाफारिखौ लायो। आरो जों दख'रा हिसाबैबो जों गामि गामि थांनानै
जों गार्जेन्सफोरखौ लोगो हमनाय आरो फरायसुला फरायसुलिखौ लोगो हमनाय बे हाबाफारिखौ लानो सानदों जाहाथे फिन आरो फरायनायाव गोसो होनो हायो आरो लोगोसे आथिखालाव जिहेतु सरकारनिफ्राय मोनसे बिथोन होदों जे अनलाइन क्लासखौ खालामनांगौ दा बे हिसाबै अनलाइन क्लासनि थाखाय जे हाबाफारि फोसावदों बियो गोबां गामिफ्राव दिनै बेखौ जोङो जाफुंनायखौ नुवाखै कारना बेनो कारन नेटनि प्रब्लेम नेटनि माने जिथु सुबिदा बे जानांगौ बे गैया गोबां गामिफ्राव फरायसुला फरायसुलिफ्रा मबाइल बायदोंब्लाबो बे नेटनि जिथु क्लास अनलाइन क्लासखौ खालामनो हानायखौ जों नुनो मोनाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बेयो जोंनि थाखाय एसे साननो गोनां बाथ्रा जों अनलाइन क्लास खालामनो मबाइल होगोन खिन्थु बे बेलायाव जों नुबाय गभर्नमेन्टनि अनगायै जिखिनि भेन्सार स्कुल दं बिथांमोनाथ' वन्सित जागोन बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो दा बे बाथ्रायाव जोङो बेखौनो बुंनो नागिरगोन दिनै दख'रा माने डिमाकुसि आनसलिकनिफ्राय जिहेतु गभर्नमेन्टआ आथिखालाव फोसावदों 9 आरो 10 थाखोनि फरायसुलिफोरनो मोनसे अनलाइन क्लास खालामनो थाखाय एन्ड्रइड मोनसे मबाइल होनायनि बाथ्रा बुंदों बियो मोनसे बाख्नायथाव खिन्थु आरो गुबुन फारसेथिं जिहेतु बै भेन्सार स्कुलाव थानाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखायबो जाहाथे गभर्नमेन्टआ सिन्था खालामो बेखौनो जोङो खावलायगोन फरायसा आफादनि जानानै जाहाथे बे माने भेन्सार स्कुलाव थानाय दुखिया थाखोनि फरायसुला फरायसुलिफ्राबो बे खाबुनिफ्राय बन्सित जाया बेखौ सरकारा बिटिसि सरकार आरो आसाम सरकार मोननैजों सावरायनानै बेनि थाखायबो सानलायनायनि गोनांथि दङ होननानै जोङो सानो